त्रिपुरा क'क्राझार मिडिया फ'राम जोंनावबो 2017 सिबिलाव खाजाकमानि दिनै उइंस गोबां दङ त्रिपुरा हास्टेलनि लाइब्रेरियाव जतथा क'क्राझार फक्तमा आबायमुं इंखा आबनि जत अक्रा साक्रा रनो तीनो दिनै दूरदर्शन नेटफ्लिक्स चैनल ऑल इंडिया रेडियो ताई आईसीएटी हास्टेल फार्म ताई एडिसी हापामनि आईसीएटी ताई इलेक्ट्रनिक मीडिया प्रिंट मीडिया ताई जुदा जुदा सोशल मीडिया वेब दङ आरो दङ यूट्यूब दङ आरो जुदा जुदा जे प्रोडक्ट न्यूज प्रोडक्शन खाय दंनाय अबरंग तीनो ऑल त्रिपुरा क'क्राझार मिडिया फ'राम संजाजाखा बा संजाजाकमानि नासिमुंथ' अबশ্যই তিনি যে समाजनि ओमफ्रायनो ताई তিনি যে मिडिया पार्सन रकनि बोसोर डेभलप खालाममान ताई जेसो जेहेतु मीडिया न और जे दाउसन को वर्तमान जराव डेभलपमेंट कायसा याख्रायनि दङ आरो हायदकमानि बिसि बारगियाथ' मीडिया देखो फायगा 2010 जरा नङासनायखा जों अरां जखा जे मीडिया दाउ जे फास्टेस्ट ताई लोकन बतो दथिनो खाबाथ' रने गुबुन संनानै बागि दलाय खलाय आबो सि मथरा जफु थिन हायदक पावर जदि मीडिया कराखै ओ डेभलपमेंटनि आरि आबो सुइस बायब्ला अनेक माननाय आ नासिमोयाव जों दाउ ट्रिप मीडियानि पावर न लोकरंनि थायो याखरायनाय थिनि जे मानखाय सखायनि सिनि जेंनाय समाज सामफ्राय थानायनि अनासिंथि सिनो सासनाय माने जों मुसुंग नरक लोकरंनि मुसुंमानि लोकरंनि हामजाकमानि मानेनाय और टीटीएडीसी जेहेतु से टिका सारकनि बागि सामफ्राय हिनो तासिबाय हाजार बर्मा नायखलनानै हिनो न लोकरं संखा जों लोकरं संमानि न हाबाय खुबाय बर'नि आबो सापर्ट खायो ताई नरक जे अजमा ओंगिने सिनि जे दाउ बसखांनो सानो तैदुलि थांनाय आबो जों खापुरजाक ताई पुइतु तैजाक लोकरंनि पुइतुनो सिनिबो पुइतु ताई नरकनि बसखाङो सिनि थांगिनिबो सिनि जे अल्ट्रिपा क'क्राझार मिडिया फ'राम जत जराव नरकनि लगियो तंनाय ताई गाहामनो जों बलायनाय ताई गासि कुसि जागाव चौगिया खुंखा जों नरक खुनु गेलेनाय जे सिनि मिडियानि रुल्स दंमोन गणतन्त्रनि चतुर्थ स्तम्भ हिसाबै सिनि जे खालायखि जों खालाय थांनाय खाफायो जों नरनि जे गाहामनो जों बलायनाय चौगिया खुंसायाखौ आबाहाय जागाव जों बरथिनि नुमा सिमानो जे नरक फैदे आरो मनो खुनु फैदे बसखांनाय सामु थायो मानानै होयो आं चेष्टा खालायो ताई पुलिसाव हायनो जों नरकनि खाबाय खुबाय बरमबाय लामसुगानि मुसुंगो पुलियानो दिनै हेबे जाथो मीडिया I do not have it. So as a from Kamar because photo is me. Also full flesh market I got from a convert of money. It's a or I'm paying something. Like a hambai in a all Tripura K'Ogro media from Ingui lumps of money missing kaisa beskangni samung tangthanigo sin loge success ni bangai loge tome nei khaka hamya farfemeni bagoi जों आसा खालायो बसखाङाव बहायनो जोंनि एडिसि हाफां टिप्रासा दखानि बाङै जों गाहामखे सामं खायनाय जे सामं जों खायमेया जे जागा सगमेया आ जागाव निरनि बिलाइ इम्पर्टेन्ट रुल दंगो जोंनो फुनुंनानि बाङै निरक जोंनो फुनुं खायगे जों अबयस्यै बनो जों सामं खायनायनि बागै सागथारनाय दै आनि कयमों निरनि थानिगो जोंनि टिप्रासानि जे जागा जों जा दंगो आ जागाव निरक गाहामखे फकास खायनायनि नांनाय दै निउट्रेलि जों सामं खायलायनि नांनाय दिनै दफा हामख्रायनि बागै जतन हामबाय दिनै एडिसि हाफां गताल बरक थाना फायमानि यागल जों दिनै मथानि बखादै CEM सरपुनो चंद्र जमातिया तै बाक्सा EM सं जे तंबाय मानि जरा बिसनि बिसिंगो जोंनो जरा लायखा गाय जोंगो बरनो थांगै लिसा खुमरो नुबै बरम रुबै यासागेना लायखा तै दिनै फायनाय मथानि फायनाय सामंरना तै ब जों बिसा सालायखा आबानि बिसिंगो न दिनै
CEM sar the EM song do changno program laika je financial chini samong go boram changno chuba lainai hinai hambai financial rogo jeng chini jemon objectives media ni je news production angka ba video YouTube phanong kha news channel phanong kha aborok ni quality jeng bahage kaham kharenai through workshop through seminars jeng kaham ka kharenai plus jeng chini all Tripura hastewo je borok media journalist rok harassment phanong kha eba boroni right ni bage phanong kha chini motha bong ni bage khorang disanai tebo phainai Charlotte tebo samurot tongo abonaro berak-berak khailok layana sabong eba jasima